आं फिसा मानसि आंनि बिमा बिफाबो गैया सोर जाहोबावनाय सोर लोंहोबावनाय थाइसे थाइनै हरब्लानो दोनोबा माइरं दैरं गैलिया बिबार गाबबायसो जायो दा फनपे नाम्बाराथ' आंनाव गैया अननानै नैबे बिहामजोनि माबाखौनो अननानै होना होदो एकाउन्ट नाम्बारा ने फनपे नाम्बारा फनपे नम्बरा आंखौ अननानै बिनियावबो होना होदो बे भिडिअखौ नोंथांमोना गोबाङानो नुसनखाबाय जानांगौ ओमफ्राय गोबाङानो नुसनाखैबो जानो हागौ जायफ्रा नुसनाखै बिसोरनि थाखाय आङो खेबसे रिपिट बुंफिननो थांगासिनो दङ बे सानै बोराय बुरै आयंमोननि न'आनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला उगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि बिसोरो बेबायदिनो माइरं बिबायनानैहाय जायो दा थिग बेबायदिनो दाख्लैहाय खैला मैला बाजारावहाय रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिनानै न'आवहाय थांफिनबाय थानाय समावनो हठादै फिरफिलि गारिया बेलथायनानैहाय बे आयं बुरैनि आथिङा गेजेरावनो थेमस्र' बायदों दा बहुद दुखुनांथावनि बाथ्रा ओमफ्राय माब्रै जाया होननानै बुङोब्ला दाख्लैहाय आङोहाय फिरफिलि ड्राइभारा आङो कल खालामहरदोंमोन ब्रादार ओरैबायदि जादों होननानैहाय ओमफ्राय दा बे फिरफिलि गारिया बे आयं बोरायखौहाय माबायदि गाखोदों हमथानो रोंदोंना रोङाखै होननानैहाय सालायबाय थानाय समावनो ओरैहाय उनजोंहाय नाहरदोंमोननो ओमफ्राय दा बे नाहरनाय समावनो फिरफिलि गारिया बोखेनानैहाय गोथौ हाखरावहाय बेलथायलांदों आरोखि दा थिग बेयावनो बे आयं बुरिनि आथिङा बायदों होननानैहाय बिथाङा आंनो खोन्थाहरदों ओमफ्राय दा बिथाङा दाहायदोंनो ओमफ्राय फैसाया गोबां थांबाय आंनिफ्रायबो होननानैहाय बुंहरदों आरो मोजांनि बाथ्रा दाहायनायनि थाखाय ओमफ्राय दा बे आयं बुरैया ओरैबायदि दुखुथिया जानानै दं आरोखि दा थिग बेबायदिनो बिथांमोनहा माइरं दैरं बानलु संख्रि थाव मैगं थाइगं गासैबो जोबस्र'जोब्बाय आरोखि ओरैबायदि दुखुनांथाव दा बेनिखायनो दाख्लैहाय आयंमोना रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ खुद्रि हरदों दा बेयावहाय जायफ्रा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदों आङो बेखौहाय नोंथांमोननोहाय स्क्रिननि गेजेरावहाय लाबोनो थांगासिनो दङ नायलांनो हागोन सोर सोर बेयावहाय बेसेबां अनसुंथाइ हरदों ओमफ्राय जायफ्रा बे आयंमोनखौ अनो दाबो हरनो हागोन आङो एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय बेबायदिनो पेटिएम नाम्बारखौहाय होगासिनो दङ बे आयंमोनखौहाय जायफ्रा अननानै हरो बिसोर बेबायदिनो बांसिन इसोरनिफ्राय बोर मोनगोन दा आङो बे भिडिअखौहाय नेक्स्टआवहाय लाबोगोन जेब्ला आं फैसाखौ उइथड्र खालामनानैहाय बे आयंमोननो हैयो आङो थाबैनो हैगोन साननै सानथामनि गेजेरावनो हैसिगोन आङो दा बेस्थ'नि थाखाय आं हैनो हायाखै दा बे आयंमोनखौहाय बयबो हेफाजाब हरनो हागोन आरो आयंमोनखौ अननानै थाइसे थाइनै अनसुंथाइ बयबो हरनो हागोन जायफ्रा बे आयंमोनखौ अननानै डनेट हरो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो बिसोरखौ आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन मानो होनना बुङोब्ला जेब्ला आङो बे फैसाखौ उइथड्र खालामनानै हैगोन ओमफ्राय बे समावहाय आङो नोंथांमोनखौहाय स्क्रिनाव लाबोनानैहाय सोर बेसेबां हरदों बेखौहाय आङो भिडिअ लाबोगोन दा बयबो हेफाजाब होनो हागोन मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि दुखिया मानसि बिबाय गाबबाय जाग्राफोरखौ हेफाजाब होयोब्ला निस्सय नोंथांमोननि गेजेरावहाय इसोरनिफ्राय बोर मोनगोन आरो बांसिन न'खरफ्रा उन्नति जालांगोन होननानैहाय आङो आसा आरो मिजिं थियो भिडिअखौ नायलांनो हागोन दा नायलांदो लोगोफोर जिथुनाखि आङो दाख्लैहाय बे आयंमोननि थाखायहाय भिडिअ होदोंमोन थाइसे थाइनै रायजो राजानिसिम अनसुंथाइ बिहरनायनि ओमफ्राय दा भिउसआ 3800ल' भिउस जादों मथा मथि भिउसआ जायोब्ला कालेक्सना बारा जागोनबो जानो हागौमोन मानो होनना बुङोब्ला भिउसआ जायाखै नालाय दा जिखिनि बे भिउनि गेजेरजोंहाय कालेक्सन जाबाय जायफ्रा नैबे आयंमोननि थाखायहाय अननानै थाइसे थाइनै अनसुंथाइ हरबाय बेखौ आङो फरायथिनानै होनो सानदों दा नायलांनो हागोन आङो बेखौहाय फरायथिनानै होनोसै दा 1 नाम्बारावनो हरदों जाहैबाय बिरजय नार्जारिया 100 थाखा हरदों थेंक इउ सै ब्रादारनिसिम ओमफ्राय बेजों लोगोसे 2 नाम्बाराव हरदों जाहैबाय सानसुमा ब्रह्म बियो 100 थाखा हरदों ओमफ्राय बेजों लोगोसे सुमित्रा नार्जारिया हरदों जाहैबाय 100 थाखा बेनिफ्राय खोरोमखां बसुमतारिया हरदों जाहैबाय 10 थाखा बेनिफ्राय बिकास बसुमतारिया हरदों जाहैबाय 100 थाखा बेनिफ्राय थिमुस इस्लारि हरदों जाहैबाय 50 थाखा बेनिफ्राय
मा होनो आगस्टिन मोसाहारिया हरदों जाहैबाय 200 थाखा बेनिफ्राय राजकुमार मोसाहारिया हरदों जाहैबाय 100 थाखा बेनिफ्राय खोरोमसाद नार्जारिया हरदों जाहैबाय 300 थाखा थेंक इउ ब्रादार 300 थाखा हरनायनि थाखाय बेनिफ्राय फिलिप नार्जारिया हरदों जाहैबाय 1000 थाखा फिलिप नार्जारिया जायखौ फेंखाबो होननानै बुङो एस एन डि बेनिफ्राय आदानिसिम रोजा रोजा साबायखर मानो होनना बुङोब्ला आदाया गावनि मिसेसानो देहाया असुस्थ ट्रिटमेन्ट लानो थाखाय चेन्नाइआवसो दंहैयो थेवबो आदाया नैबे सानै आयंमोन दुखुथियाखौ नुनानैहाय 1000 थाखा सोनानै हरदों गावनो ओरैहाय मिसेसखौ लांनांदों बाजैखौ लांनांदों चेन्नाइआवहाय थेवबो नैबे आयंनि थाखायहाय 1000 सोनानै हरदों बाजैया थाबैनो मोजाङै जानानै फैथों आङो इसोरनिसिम खरगंग्लायै आरज बिहरनाय थाबाय आसा खालामदों बाजैया थाबैनो मोजां जानानै फैफिनगोन होननानैहाय थेंक इउ सै आदा फिलिप नोंनिसिम ओमफ्राय बेजों लोगोसे लसेफ नार्जारिया हरदों जाहैबाय 50 थाखा बिनिफ्राय बिजेन बसुमतारिया हरदों जाहैबाय 500 थाखा थेंक इउ ब्रादार बेनिफ्राय अनु हाज'वारिया हरदों जाहैबाय 50 थाखा बेनिफ्राय दानसोरां नार्जारिया हरदों जाहैबाय 50 थाखा बेनिफ्राय अनसुलि हाज'वारिया हरदों जाहैबाय 100 थाखा बेनिफ्राय खाम्फा बरगयारिया हरदों जाहैबाय थाइबा बेखिनियानो जिथुनाखि आंनि एकाउन्टआव जमा जाफैनाया टटेल जादों जाहैबाय 2815 थाखा बेखिनि थाखायाबो नैबे सानै आयंमोननि थाखायहाय ओरैबायदि गाहात सुंफैगोन होननानै आङो आसा खालामदों मथा मथि भिउआ जायोब्ला बिनि बाराबो जागौमोन मानो होनोब्ला भिउआ जायाखै ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे एकाउन्टआव हरदों आंनो कमेन्ट हरदों दे जिखिनि जा सनेन बसुमतारियाबो 100 थाखा हरदों बेनिफ्राय बिपुल बड' ब्लग बिबो हरदों जाहैबाय 100 थाखा ओमफ्राय नबिन बिथाङा ओरैहाय उदालगुरिनिफ्राय आंनावहाय कमेन्ट खालामबाय थादोंमोन ओमफ्राय दा आं कमेन्टखौ चेक खालामफिनदोंमोन दा आङो स्क्रिनाव फरायनानै होनोसै होननानैहाय आं कमेन्टआवहाय नुफिनाखिसै 500 थाखा हरदों होननानै बुंदों बियो एकाउन्टआवहाय ओमफ्राय बेजों लोगोसे सिरि एकाउन्टआवहाय हरबायबो जानो हागौ सोरबाफोर दा जायफ्रा एकाउन्टआव हरबाय थेंक इउ सै इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों ओमफ्राय जायफ्रा नैबे आयंनि थाखाय नैबेयावहाय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय बिनि बांसिन इसोरा नोंथांमोननि न'खरखौहाय बोर होथों आशीर्बाद होथों दा आङो बेखौनो इसोरनिसिम खरगंग्लायैहाय आरज खालामहरबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा अनसुंथाइ हरनो गोसोबाव नैबे भिडिअनि गेजेरजों हरनो हागोन नैबे आयंमोननि थाखाय मानो होनोब्ला जों गावजों गाव हेफाजाब होलायाब्ला बे आयं बोराय बुरैमोनखौहाय सोर नायनो सोर अनसायनो दा बिसोर बिबायनानैसो जाखायो दा माइरंबो बिबायनो हायाखिसै ओरैहाय माइरं दैरं बानलु संख्रि जोबस्र'जोब्बाय बेनिखायनो जों एसे एनै सहाय खालामलायनि ओमफ्राय दा जायफ्रा बे भिडिअनि गेजेरजों अनसुंथाइ हरगोन बेखौहाय आङो जेब्ला उइथड्र खालामनानै हैगोन बे समावहाय आङो नोंथांमोनखौहाय स्क्रिनावहाय नैबेबायदि लिस्ट लानानैहाय आङो फरायथिनानै खोन्थाबावगोन दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय